जाथारबाय जानुवारि ना फुंनिफ्रायनो बिराद खुहा दिनै ओमफ्राय जि गोजांदों ओंखायनो जों बिदि गानफबजोबदों नै साथामबो Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. जोङो दिनैहाय नै बागानखौ नायनो ओंखारदों ओमफ्राय बाबाया सिगांनो दंहैखायोमोन बागानाव एसे खामानि दंमोन नालाय बेनिखायनो बियो सिगां थांग्रोदों ओमफ्राय जोंबो गोबाव जाबाय नायहैनो मोनाखै होननानै एसे नायहैनोसै होननानै ओंखारबाय आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो नै जोङो मोनफैबाय जोंनि बागाना बेनो ओमफ्राय नै बे न'आवहाय सासे आदाया थायो आरो जोंनि बागानखौ जोथोन लानो नायनो बेखौ रेसपन्सिबिलिटि होदों ओंखायनो बियो बेयावनो थायो बेयावनो जायो ओमफ्राय गासै बागानखौ नायनाय जोथोन लानाया बे आदानि सायावनो दायथ' थाबाय आरो जोंना न'आ एसे गोजान जाहैबाय नालाय नुस'हैया थांस'नोबो हास्लाबा टाइमफोरबो जाया बेनि थाखायनो बे आदाखौ दायथ' होनानै दोनदों आरो ओमफ्राय नै बाबाया बे खामानिनि थाखायनो सिगां फैग्रोदों माने दै नांगौ जाहैयो नालाय ओंखायनो पाम्प बानायफैदों दा बे पाम्पखौ बानायनो थाखायनो बाबाया सिगांनो दंफैग्रो आरो ओमफ्राय नै जोंबो माबायदि अबस्था माबायदि जादों होननानै नायनो फैबाय आरो दा बेनोसै नै जोंनि बागाना माखासेफोरा फिथाइ होजेनबाय ओमफ्राय माखासेफोरा दासो गोदान गायसननाय जादों दा नोंथांमोना नायलांदो जोंनि बागानखौ नायनानै इन्जय खालामलांदो नैबेफोरो उनावसो गायजानायमोन नालाय ओमफ्राय फिथाइ होथ'वाखै आरो ओमफ्राय नैबेथिं गय फुलि दङ गय फुलि बानायनानै दोनदों गय गायनायनि प्लान नालाय ओंखायनो बेखौ बानायनानै दोनबाय आरो ओमफ्राय बेथिं एसे आलु गायनानै दोनदों आरो नै ओमफ्राय नैबेयाव बैग्रि दंमोन गिदिर गोमोना नै जोङो बागानखौ नायखांबाय गिदिंखांबाय ओमफ्राय बैग्रिबो मोननानै दंमोन जाखांबाय ओमफ्राय जों दा थांफिनसै बाबायाथ' दाहायसो फैगोन एसे उनाव खामानि जोबाखै नालाय ओमफ्राय जों थांग्रोबावनोसै आरो जों बिदिनो बेरायनोसो फैदोंमोन नालाय जों थाबाय थाला आरो दा जोङो बागाननिफ्राय फैनानै टाउनाव थांबाय ओमफ्राय आंना ब्लाउस मोननांगौ दंमोन सिगां सुहोनाय बेखौ लानानै फैबाय आं देखायबाय थायासै ओमफ्राय दा न'आव फैनानै आङो ब्रयलारजों टमेट'जों संगासिनो दङ नै ओमफ्राय नै सासेया बेदर हांनानै लाबोदों माने आंनि ओंख्रि मोननायनि सिगां बेखौ खाजि जाग्रोसै होननानै हांनानै लाबोबाय आरो आंनाबो ओंख्रिया नै दै होबानो मोनबाय आरो दै होबाय आङो नै ओमफ्राय सासेया बेयो गावनो बानायजोब्बाय आरो गावनो जि मोजां बानायबाय ओमफ्राय नै जोंनो राननानैबो होबाय जों जाबायल' आरो बेखौ ओमफ्राय आंना ओंख्रिया मोनखांबाय दा जोङो जानोसै आरो बेनो नै जोंनि ओंख्रिया मामि संनाय नाफाम बिदै ओमफ्राय आं संनाय ब्रयलारजों टमेट'जों नै बाबाया
जों जाबाय थानायसै नोंसोरखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय बाय